ओरैनो DRDनि आन्दाराव थांनाय बोसोर जोंनि सरकार जानायनि सिगांनि सरकारा बायनानै दोननाय बिदि माखासे जिनिस दंमोन बिनि भितराव कम्बल दंमोन बेखौ जों रानखांबाय आरो आठुवाबो दंमोन मुस्रि बेखौबो जों रानखांबाय दिनै खुन्दुं जों गोदाननिफ्राय दिहुनदों आरो बेखौ जों जिहेतु जोंनि माबानि समाव इलेक्सन समाव बुंनाय जादोंमोन जे जों खुन्दुं राननाय कम्बल राननाय बेबायदि पलिसि खालामा होननानै आरो बेखौ जों खालामाखै दासिमहालागै जोंनि सरकारा बायाखै दा जिखिनि दिनै जों होदों दासिमहालागै बेयो गासैबो सिगांनि सरकार बायनानै होनो नागिरदों खिन्थु बिथांमोना मा खारनाव होस्लाबनो हायाखै बुंनो हाला बे थालांनायखाय दा ओरैनो नस्थ' जास्लायसै जों रानना होनानै रायजोफोरखौ एसे हेल्प खालामनो होननानै सानदों आरो बेखौ दिनै खुन्दुं रानबाय दिनै बे उदालगुरि एसेम्ब्लिनि सिङाव थानाय बेखौ उदालगुरि एसेम्ब्लि मोना भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय जिखिनि गामिफोर बे गामिफोरनो राननो थाखाय बेबस्था लादों दा प्राइमारि कमिटिफोरनो जों रानना हरबाय आरो बेखौ उदालगुरि टाउन कमिटि आरो उदालगुरि रुरेल टाउन बिनि माबाफोरनो दिनै रानजोबनाय जासिगोन दा प्राइमारि कमिटि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रानगोन दिनैनो बाखि गुबुन गुबुन गामि ओनसोलनि जिफोर प्राइमारि कमिटि दं बिथांमोननाव दिनै प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जमायै हरनाय जाबाय बिथांमोना राननायसिगोन आरो बेखिनि हाबाफारिखौ दिनै मावगोन सार बेनि अनगायैबो गुबुन ब्लकफोरावबो बेफोरबायदि राननाय बे गुबुन ब्लकफ्रावबो थागोन प्रति ब्लकनोनो बेबायदि हरनाय जायो बेनिखाय आं आसा खालामदों गासैबो गुबुन गुबुन ब्लकफ्रावबो बिदि दिहुनना रानगोन इतिमধ্যে कम्बलखौ थानायफोराव हरिसिङा रानबाय ओमफ्राय पासनियाबो रानबाय आरो हयथ' गुबुन गुबुन जिल्लानियाबो रानदों खोमा बेखौ जों दासिमबो खबर मोनाखै खिन्थु जोंनियाव जिखिनि दं फ्राय रानजोब्बाय आरो नैबे खुन्दुंखौ दिनै सेस्था खालामदों हयथ' बाखि ब्लकफ्रावबो बिदिनो रानलाङो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार